गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयखौबो बे समावहाय बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि जानानै नोंथांमोननो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बे समावहाय नैबे रायमना फ्रेन्ड्स क्लाबावहाय जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुंख्लं जसेफ बसुमतारिनि मुङावहाय बिथांमोना ट्रफिनि नैबे फुटबल बादायलायनायखौ बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों। बे समावहाय बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बिथांनिफ्राय जों नैबे समावहाय मोगा-मोगि आयदाखौ लागोन। समावहाय जोङो मिन्थिना लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय। आच्चा, नैबे जसेफ बसुमतारिनि जोलुर बादायलायनाय हाबाफारियावहाय नोंथाङा दिनैहाय नैबे हाबाफारियावहाय बाहागो लाफैनानै दिनै बे खौरांनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों? दुलाराय बर' फरायसा आफादनि 6 बोसोर मोनसे गोख्रों मोनसे सोमावसारनाय 1987 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइ आरो बै समाव 1989 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि मानगोनां मुंख्लं जसेफ बसुमतारि बिथाङा पुलिसफोरनि गुलियाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। थारैनो बिथांनि जिउ गोमानाया हारि रैखाथिनि थाखाय, हारिखौ नोङो जौगाहोनांगौनि थाखाय आरो बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि आन्दलन, बे आन्दलनाव बिथाङा सासे गोख्रों मोनसे सोमावसारारि सासे जोहोलाव महरै बिथाङा बाहागो लादोंमोन। दा बिनि थाखायनो बिथांखौ जोङो दिनैबो जोङो मान होयो आरो बिथांजों लोगोसे जेसेबां जोंनियाव मुंख्लं बिथांमोन दङ, बिथांमोननि सिमांखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो जाफुंहोनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जों गोसोआव लायो। जसेफ बसुमतारि मानगोनां मुंख्लंजों लोगोसे गुबुन गुबुन मुंख्लं बिथांमोनखौबो जोङो सिबियो, जोङो खुलुमो। दा बिनि थाखायनो बिथांमोननि गोसोखांथियाव जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे रायमना बे समायना मोनसे फोथाराव गेलेनायनि बेबायदि मोनसे कम्पिटिसन हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो जोबोद मोजां मोनदों। दिनै बेखेवजेननाय हाबाफारि, बे बेखेवजेननाय मोनसे हाबाफारियाव बिजनि फेरेंगा क्लाब आरो लोगोसे गसाइगाव ग्लबेल क्लाब मोननै मोनसे हान्जानि गेजेराव गेलेनायखौ दिनै जोङो नायनो थाखाय जोङो थागथियारि जादों। दा दिनै जोंनियाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मुंख्लंफोरखौ गोसोखांनाय आरो मान बावनायनि गेजेरजों गोबां जायगायाव, गोबां दख'रा, गोबां जिल्लाफ्रा मुंख्लंफोरनि बेबायदि फुटबल गेलेनाय, भलिबल गेलेनाय, काबादि गेलेनाय बेबायदि होयो। बेखौ जोङो बिनि थाखायनो होयो, जोंनि जोहोलावफोरखौ जों सिबियो, जोङो मान होयो आरो बिथांमोननि जिउ बावनाया ओरैनो नङा, बिथांमोननि जिउ बावनाया हारि रैखाथिनि थाखाय आरो रायजो सोरजिनांगौनि थाखाय। दा बिथांमोननि बावसोमनायखौ जोङो मान होनानै बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो लाबाय थादों आरो जोङो इयुनाव लांलांबाय थागोन। लोगोसे दिनै गेलेनाया जोंनि जौगानायखौ मदद खालामनो हाग्रा बियो मोनसे एरिया, बियो मोनसे फिल्ड। नैबे गेलेनायनि गेजेरजों सासे गेलेगिरिया गावनि केरियारखौ दानो हायो आरो गेलेनायनि गेजेरजों हारिनिबो जोङो मुंखौ गायसननो हायो, रायजोनि हादरनि मुंखौबो जोङो, देशनि मुंखौबो जोङो गायसननो हायो। दा बेखायनो बे गेलेनाय बिथिङै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मैखोमै खामानि मावदों। आरोबाव जोङो बेयावनो थाबथाया हुसिया जोङो दिनै आन्डार 13 जिखिनि फुटबल कम्पिटिसन, बेखौ जोंनि दख'राफोरा, जोंनि जिल्लाफोरा दिनै खुंखांबाय आरो बेखौनो जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु हिसाबै बा सेन्ट्रेल हिसाबै जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय जादों। जि हाबाफारिखौ जोङो अक्ट'बर दाननि गेजेराव जोङो खुंफुंगोन, जेराव आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि जोंनि गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन। बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो थुलुंगा होनायजों जोङो बोरै बिथांमोनखौ जोङो राइट वे बा राइट ट्रेक बा राइट डाइरेक्सनाव जोङो दैथायनो हायो आरो बिथांमोनखौ जों बोरै मदद खालामनो हायो आरो गोदान गोदान गेलेगिरि जोङो बोरै दिहुननो हायो, बिनि गेजेरजों हारि दानायनि बाथ्राफोरखौ जोङो बोरै रोखा खालामनो हायो, बिनि थाखाय गेलेनाय बिथिंखौ जोङो मोनसे मेजर मोनसे एरिया बा फिल्ड लानानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों।